उनखौथ' दोन बेथ' फाल्तु मानसि लिडार नङा बियो लिडार नङा जातिखौ थगायबोनाय जातिखौ बुलाय सोलाय खालामबोनाय एफटु इन्डिबि बेल्टि इन्डिबि खालामबोनायाबो बे उखावानो रन्जन दैमारि सारखौबो जबरदस्ति पाइप पस्ट खालामनानै सहि खालामबोनायाबो बे उखावानो खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली एगेन आरोबाव भिडिअखौ लाबोफिननो गोनां जादों इउनाइटेड फरामनि सासे दैदेनगिरि दिनै फुङाव आंनाव फन हरदों जेब्ला गिर्जायाव थांनो नागिरदों गिर्जा थांनो ओंखारोब्ला आं हाखु दाखु हमबाय आं बिथांनि फनखौ मालाबाबो हमा लाफानो थाया इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि दैदेनगिरिफोरनि जायफ्रा फन हरो बिथांमोननि फनखौ आङो रेसपन्डबो होयो जाय हक बाथ्राया ओरैबायदि मैया जाय सुबुंफ्रा साबाया स्टेटमेन्ट होदोंमोन ना आं बिथांमोनजों एकमत मालाबाबो नङा दिनै बिथांमोना सयथुबा सोरबा सासेनि माबा मोनसे जेक मोनदों एक्स एन डि बि इउनाइटेड फरामनि नङा दै खिन्थु बै सुबुं साबाया सोरबा पलिटिकेल हान्जानि माबा मोनसे जेक मोनदों होननानै आं सानो फेरेंगानि सोरनिबा माबा माबि एक्स वाइ जेड बिथांमोननि मोननांगौ नङाब्ला खान्दाया जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना बेखौ सोरबायासो बुंनांगौ दिनै सोरबायासो माबा माबि खान्दाया दिनै जेसेबां आफादाव थानानै दुखु खस्थ' लाबोदोंना बै सुबुङाबो लाबोदों नङा होमबा दिनै खान्दाया सोरखौ लानानै बाथ्रा बुंदों बियो एक्स एन डि बिखौ लानानै ना जिहेतु बिथाङा भुक्तभुगि खस्थ' मोनबोदों आंनि जुनियर गथ'आबो आंनि जुनियरफ्राबो बिथांमोनाबो बै बे नामखौ लाखागोन एक्स एन डि बि जिहेतु बिथाङा एन डि बियाव खामानि मावबोदों एक्स जाबाय दिनै बिथांमोना आंबो एक्स हिसाबै बुंगोन एन डि बिखौ दिनैहाय आं माबा मोनसे गुबुन दिनै इउनाइटेड फरामनि नामखौ लानांगौ खुनु दरखार गैया दिनै बै साबा सुबुङा खान्दाखौ माबायदिहाय बुंनो हाखो जे इउनाइटेड फरामनि जेबो बियो इउनाइटेड फरामावबो मिटिङाव एटेन्ड जाया बा माबा मोनसे जाया माबायदि बुंनो हाखो आं सानो बावहाय इउनाइटेड फरामनि खुनु लोब्बा गैया इउनाइटेड फरामखौ दिनैहाय सरजाबफानांगौनि दरखार गैया आं बार बुंबाय थाबावदों दिनै बे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि सासे दैदेनगिरिया बै सारा बुंहरनायखायसो आङो बे भिडिअखौ आरो लाबोफिननो गोनां जादों नङाबा आं लाबोनांगौनि दरखार गैयामोन मैयानो फिनिशमोन मैयानो जोब्बायमोन खारन बै साबानि सायावसो दै बै साबाखौ आं दिनै मुंबो मख'नो सानाखै खिन्थु बिथांमोना बै सुबुं सारा बुंहरनाय हिसाबै माखासे बाथ्राखौ आं बुंबावला गोबां खोथा बुंहरबावदोंमोन बै साबानि एगेन्स्टआव आं बुंनो सानाखै नाथाय बै साबा सुबुंनि गेजेराव आं सानैखौ दाबो सनमान होयो दैदेनगिरि बिथांमोननि जाखिनि दुखु दाहा लाबोनाय ना बेफोरखौ मानिनांगोन ओमफ्राय जाया गस्ला गोसोम गानना फेथार बुंनाय बेखौबो जों मोनथिगौ बेसेबां गोथौनि बेसेबां गोथौ दैनि ना बेखौबो जों मोनथिगौ आं बेखौ नाजोंसो रुजुगोन मिथिबाय नाब्लाबो मोजां रोखोमनि नाब्ला आलादा खोथालै बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंदों खान्दाया दिनै इउनाइटेड फरामाव मिटिङाव मालाबाबो फैया बे खोथाखौबो बुंदों इउनाइटेड फरामनि खोथाखौनो बुंनांगौनि दरखार गैया एज ए एक्स एन डि बि हिसाबै बियो बुंगोन आरो नोंथांमोननि आं बाथ्रा बुंनायनि सिगां खान्दानि मोनसे सर्टसे क्लिप दंबावो बेखौ आं नोंनो लाबोगासिनो दङ नाय सफैगोन भिडिअआ सफैगासिनोबो दङ दा नोंथांमोनजों जेसेबां सापर्ट दङ खान्दा होननायजों बिनि बारा सापर्ट दं नोंथाङा पलिटिकेलनि माबा मोनसे लाबालाब माबा मोनसे थानो हागौ सिदा बाथ्रा बावहाय तेरा बेखानि बाथ्रा गैया दिनैहाय जों नोंसोरखौ बुंनो बा सोरबा सासेखौबो बुंनो दुखु नांदों बोरैबा नांदों ओमफ्राय बे खान्दानि बाथ्राखौबो लानानै बुंफिनो एगेन बाथ्रा बुंफिनो एसे बोरैबा नांदों आरोखि ओंखायनो जाय हक खोथा बाथ्राखौ आं बारा गोलाव बुंला बेखिनियावनो बुंगोन आरो खान्दानि माखासे भिडिअ कयेक दिननि गेजेराव गोख्रों गोरा स्टेटमेन्ट फैफिनगासिनो दंबावो लाबोबाय थागोन एज ए एक्स एन डि बि हिसाबै अफ्रियाबो लाबोगोन आरो साननैसोनि उनावबो हाग्रा गेजेरावहाय थांनानै आं मोनसे स्टेटमेन्ट होबावगोन बावहाय सोरनिबा गोसोआव माबा मोनसे नाङोबा खमायबिनाय थाबाय बिथांमोना बुंदों आरोबाव फुल्लि सार्भिस गैया
फुललि सार्भिस गैया होनना बुंनाया बिराद दुखुनांथावना बाथ्रा बिथाङा सार्भिस दं जानो हागौ नोंथाङाबोथ' फुललि सार्भिस होआखै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिआव नोंथाङा जेरैबायदि एक्स एन डि बि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि बाथ्राखौ लाना बुंदों बे बाथ्राखौ लानानै नोंथाङा बुङाबा मोजां बिथाङा बुंदों एक्स एन डि बि हिसाबै बाथ्राखौ बुंबाय थादों नोंथांमोना सोरजोंबा थाफानानै बा सोरखौबा माबा मोनसे रंखौ लाफानानै बेफोरबायदि बुंनाया साबजानाय जायाखै होननानै आं सानो नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ गाज्रि मोनो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि बाथ्राखौ लाबोनानै बुंबाय थादों दा बुं भबिष्यताव दा बुं नोंथांमोना एक्स एन डि बि हिसाबै बुङोबा बुं आं दाबो बुंदों एक्स एन डि बि हिसाबै आं बुंदों सिदा सिदि बाथ्रा जेसेबां बाथ्रा बुंनाय इउटुबाव एक्स एन डि बि जानानैनो बुंगोन आं आरो नोंथांमोना एक्स एन डि बि नङा होननानै बुङोबा बियो आं फोरमान होगोन आं एन डि बि नंगौना नङा आइ जि पि नि मा कार्ड नांगौ बेखौबो रग' खोन्थानानै होगोन आरो रन्जन दैमारि सारनि जेब्ला बै समाव थायो मिटिं जानाय नटिफिकेसन लाइजामफोर रोखा दंजोबो आंनाव बेफोरखौबो खोन्थाजोबगोन आं रन्जन दैमारि सारनि जेसेबां स्पिच मार्टियास डेआव होनाय बैफोर स्पिच लेखाफ्रा आंनाव दंजोबो रग' होजोबगोन फाइलजों फाइल जानानै दं आंनावहाय बेफोरखौ आं सानसे समाव खोन्थाजोबगोन थ' नोंथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि जानानै बुंदों ना एक्स एन डि बि हिसाबै बुंदों बे मोनसे रोखा जानांगौ आरो नोंथांमोना एक्स एन डि बि हिसाबै बुंदोंबा आंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु इउनाइटेड फराम हिसाबै नोंथांमोना जाना बुंदोंबा सोर अर्डार होदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो आंनोबो बेखौ नांगौ आं फोरमायनाया बिनो बे गुड कमिटिया आंनो न' होगोन होननानै फैसा 5,000 लांदों बिखौबो आङो जोंबो हाजिरा मावना जानाय नालाय बिखौबो बे 9 नं वार्डनि सनापुर बेयावनो आंनि 5,000 लांनाय जादों बेखौबो आङो मा होनो मालायनावसो धार लालायनो होदों सुदनि बेखौबो हौवाया रायबाय थायो सानफ्रामबो जों हाजिरा मावना जानाय नालाय ओमफ्राय दिनैसिमबो आंनो न'खौ होनो हायाखै आरो बिसोरो 5,000 फैसाखौ लांग्रोबाय आरो न'खौ दाबो मोनाखै ओहो न'खौ मोनाखै फैसाखौलाय लांग्रोबाय आरो सोर लाङामोन नों बिसिनिनो मेम्बारफोरा लांदों आरो जादों आरो 5,000 लादों औ फैसा 5,000 लानाय जाबाय आरो दा मा खावलायनो सानगोन दायो सरकारखौ मा खावलायनो सरकारखौ बिदिनो आरो आंनो जेनेबा फैसाखौ लानाय हिसाबाव आंनो न'खौ जोथोन होनो नांगौ आरो आंनो न'खौ होनांगौ आरो औ दा आंनो न'खौ नांगौ आरो फैसा लानाय हिसाबाव न' मोननायाव फैसाखौ 5,000 लाखादों बिसोरो 5,000 न' मोननायनि होननानै 5,000 लाखादों नगद केस लाखादों बेखौ सोर लानाय बेखौ मेम्बारानो लादों मेम्बारनि नामा नाम मेम्बार नामा सुदेम मन'लेसा आं मिथिजोबा मन'लेसा बरगयारि औ ओमफ्राय दा जों जेबो बे न' गंसेल' मोनदों जों एथ' दिन रायजो जाबाय 30 बोसोर 30 बोसोर जालांबाय फिसाफोरजों साब्रै फोरोंनानै जोंना फिसाफ्रा दा देरलायलायबाय फरायनायनिसिम जोबथानाय सासे सानैल' दंसै होमबाबो जों जेबो मोनैखाय अनुरदय फैदों होननायखाय जोङो दा बिबोनाङाबो हरनायजों लोगोसे बिब' सानैबो दंखायो जों जेबो मोनथारैखाय हरफाबाय बिबोनांजों जोंबो एसेफोर सहाय मोनो खोमा होननानै जोंहाबो फिसाफोर बुरजाखाय जेबो जों बैसो जालांबाबो जों जेबो सरखारनि मोननो हायाखै हरफादों आरो जेबो मोनैखाय हरफाबाय मोनगोन होननानै दिनैसिम मावनानै होआखै ओमफ्राय बे माबाखौबो न'नि फैसा लांदों 5,000 लांखादों ओमफ्राय बे फटक साफायनायफ्राव लांनायफ्राथ' बाथो बेलेगनावबो लायो खोमा लायो इसोरो लायाबा बहा माबानो